खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआव लोगोफोरजों पार्टी खालामनायनि उनाव सासे सुबुङा बिल्डिंनि बेलकनिनिफ्राय बाज्रुमनानै थैदों। गुवाहाटीनि आदाबारियाव खामानि मावग्राया लुबाय थानाय बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै जिउ गोमादों। मुसलजरा गामिनि रायजो राजाफोरा जौगानायनिफ्राय जानगाराव थानांदों। आइएसबिटिआव 70 लाख नंखाय रांजों लोगोसे सासे हमजादों। एनकाउन्टाराव सानै मावबादिफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे हाथियार आरो गुलि बारुद जब्द खालामदों। दिसपुर पुलिसा सानै गारि सिखावखौ हमदों। जिएमसिएचनि डक्टरा केन्सार बेरामजों जिउ गोमादों। रेलवे स्टेशनाव बमा बेफ्रुनानै सा 24 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां जोखोम। गसाइगाव बिएड फरायसालिमाया फ्रेशमेन स'सेल खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव बडलेण्ड महोत्सब खुंफुंनायनि बागै सावरायदों। मसलपुराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बरायनानै माहारियारि आफादफोरनि रेलि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटीनि सानमारियाव सासे 26 बोसोर बैसोनि सुबुङा शुक्रबारनि मोनायाव मोनसे लजनि 3थि थालानिफ्राय बाज्रुमनानै दुखुनांथावै गावनि जिउखौ खोमानानै लादों। थैनाय सुबुंनि मुंखौ बिकास अधिकारी होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला क्रिस्टल इन लजआव सानै लोगोफोरजों पार्टी खालामनानै रंजागासिनो दङमोन बिकास अधिकारिया। पार्टी खालामखांनायनि उनाव हरनि 12:30 रिंगासोआव बिल्डिंनि बेलकनिनिफ्राय बाज्रुमदोंमोन। बे गासै जाथाया जायगानि सीसीटीवी फुटेजाव सेबखांजादोंमोन, जायखौ गावखौनो फोथैनानै लानाय सन्देह खालामदों। बे जाथायनि उनावनो पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौफैनानै नायबिजिरनायखौ जागायो आरो बिकास अधिकारीजों पार्टी खालामफानाय लोगोफोरखौ बे जाथायनि बागै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटीआव सोनाब बेंगलनि सासे थिखायारि खामानि मावबाय थाग्राया शुक्रबारखालि लुबाय थानाय हाउजिं ससाइटिनि 16थि थालानिफ्राय गोग्लैनानै जिउ गोमादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथाय जानाय समाव थैनाय सुबुङा उखुमनि दैनि टेंकियाव खामानि मावगासिनो दंमोन। बे जाथाया गुवाहाटीनि आदाबारि ओनसोलाव थानाय 16 थालानि जानो गोनां 80 मार्क हाउजिं ससाइटियाव जादोंमोन होननानै मिथिहोदों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ सोनाब बेंगलनि मालदानि सादिक अख्तार होननानै सिनायथि होदों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो जालुकबारि पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। दासान्दि थैनायनि जाहोनफोरखौ नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दं होननानैबो पुलिसा मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला आरो बिटिसिनि गुमा बियाबाव थानाय टुबुरिनि सुबुंफोरा बिटिआर सोरखारनिफ्राय जेबो जौगानाय मोनाखै। मुसलजरा भिजिडिसिनि गोबां गामिफोरा बायदि रोखोमनि जेंनाजों जुजिनांनानै दङ। गामिनि हान्थामेलानि राहाया जौगानायनि खंख्ला आखुखौ दिन्थिफुंबाय। गामिनि गेजेरजों थांनाय फुख्रि बायदि लामाया गामिनि सुबुंफोरजों लोगोसे फरायसाफोरखौबो खैफोदाव खोख्लैगासिनो दङ। लामाल' नङा, 300सो नखरफोरनि गंसे गामियाव बेवहाय गुदि फाहामथाय गैया, लोंग्रा दै गैया, सोलोंथाय गैया बायदि बायदि। गामियारिफोराबो हरखाब सिबिथायारिफोरनिफ्राय जानगाराव थानांदों। जायगानि समाज सिबियारि जेटमुल मालु उर्फे टुनियाआ गुमा बियाबनि मुसलजरा गामिनि लामायाव 10 किल'मिटारसो फुख्रि बायदि लामाखौ फाहामदोंमोन, जाय उदांस्रिनि उननिफ्राय जौगानायनि मोखांखौ नुनो मोनाखै। गुवाहाटी पुलिस आरो स्पेसियेल अपारेशन ग्रुप आरो इन्टारस्टेट बास टार्मिनेलनि जथायै अपारेशन खालामनायाव नंखाय 70 लाख रां जब्द खालामनो हादों। पुलिसा खौरां मोन्नाय इन्टेलिजेन्स इनपुटनि उनावनो बे अपारेशनखौ जागायदोंमोन होननानै मिथिनो होदों। हमजानाय सुबुंखौ धेमाजि जिल्लानि गगाबननि थागिरि हाफिज आली होननानै मिथिहोदों। नायबिजिरनायनि उनाव मिन्थिनो हानाय बायदिब्ला नंखाय रांखौ गंसे नाइट बासजों बान्दरदेवानिफ्राय गुवाहाटीसिम दैथायहरनाय जादोंमोन।
बे अपारेसना गुबुन गुबुन ओनसोलफोराव नंखाय रां राननायाव लोब्बा थानायफोरनि मोनसे गिदिर नेटवार्कनि बाहागो होननानैबो पुलिसा मिथिहोदों। सुलुङाव मोनथिनो मोननाय बायदिब्ला नंखाय रांनि नटफोरखौ सिनायनायनिफ्राय बारग'नो मोनसे लामाजों पेक खालामनानै सरासनस्रा दावबायारिफोरनि बेसादनि मुङाव दैथायहरनाय जादोंमोन। पुलिसा आथिखालाव हमजानाय हाफिज आलीखौ बांसिन मिन्थिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। छत्तीसगढ़नि बस्तार खोन्दोआव थानाय बिजापुर जिल्लानि गुदु हाग्रायाव जथायै संदाननाय समाव रैखाथि हान्जाजों मोगा-मोगि गावलायनाय समाव सानै माओबादिफोरनि जिउ खहा जादों। मोनसे मावख'आरि बिबुंथियाव फोरमायथिनाय बायदिब्ला सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सजों लोगोसे रैखाथि हान्जाफोरा उसुर बसागुरा भामेद थारेम ओनसोलाव माओबादिफोर थानायनि सोमोन्दै खौरां मोननायनि उनावनो बे अपारेसनखौ खालामदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे मोगा-मोगि गावलायनाय जाथाया रेखापल्ली कट्टामपल्ली हाग्रा ओनसोलाव फुंनि 11 रिंगासोआव जागायनानै गोबां घन्टासिम रैखाथि हान्जाफोरा बिग्रायारिफोरजों गोबां गुलि गावलायदोंमोन होननानै मिथिनो होदों। बे अपारेसननि उनाव सानै माओबादिफोरनि गोथै सह'खौ जायगानिफ्राय बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो गंसे एसएलआर राइफल आरो गुबुन गुबुन हाथियार आरो गुलि बारुदजों लोगोसेनो गोबां बिबांनि हाथियारफोरबो जब्द खालामनो हादोंमोन। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जिउ गोमानाय माओबादिफोरनि सिनायथिखौ मिथिनो हानाय जायाखै। दिसपुर पुलिसा शुक्रबारखालि इन्टारस्टेट गारि खावग्रा सानै सिखावखौ खानाय जायो। पुलिसा खानाय दायनिगिरिफोरखौ देबजित भट्टाचार्य आरो सलिमान आली होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि सानैबो सिखावनि बेरेखायै गोबां पुलिस थानायाव माखासे सिगां समनिफ्रायनो गोबां रोखोमनि एजाहार होनायबो जादोंमोन। सिखावफोरा गारि बिगोमानिफ्राय गारिखौ भारायाव सालायनो थाखाय बिनानै लाङोमोन आरो बिनि उनाव गारिखौ मोनना सालायनायनि माखासे उनाव खावनायनि नंखाय रिपर्ट होना गावसोरसो गुबुन रायजोआव फानहरखुमायोमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। सानैबो दायनिगिरिफोरा गंसे कम्पानिनिनो गारि भारा होनायनि नामाव नबाब शरीफ मुंनि सासे सुबुंनिफ्राय गंसे टाटा जिआई गारिखौ लांनायनि उनाव भारा रां आरो गारिखौ हरफिनाखैमोन। जोबथा बोसोराव बिसोरो गं 40निबो बांसिन बाइक खावदोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि सासे डाक्टारा गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिनायनि उनाव सनिबारखालि जोबथा हां बोयो। जिउ गोमानाय डाक्टारखौ माइक्र'बाय'लजि डिपार्टमेन्टनि डाक्टार अनिन्दिता पाटवारी होननानै सिनायथिनाय जादों। 10 दाननिफ्रायनो केन्सारजों जुजिनायनि उनाव 32 बोसोर बैसोआवनो फुंनि समाव गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटालाव थैयो। थैनाय समाव गावनि फिसाय भार्गव कलिता आरो 10 बोसोरनि फिसाज्लाखौ नागारलाङो। पाकिस्तान हादरनि बलुचिस्तानाव थानाय क्वेटा रेलवे स्टेशनाव गिख्रंथाव जाथाय। सुनिबारनि बे गिख्रंथाव बमा बेफ्रुनाय जाथाया ट्रेन दावबायारि सा 24 सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो सा 40निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन होननानै सोराङाव फैदों। क्वेटानि सेनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट मोहम्मद बलुचआ बे जाथायखौ सुइसाइड ब्लास्ट होननानैबो सन्देह खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। बबेखानि बे जाथायनि सायाव दासान्दि नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। जाथायसालियाव खमैबो सा 100निबो बांसिन सुबुंफोर दंमोन होननानै एएसपी मोहम्मद बलुचआ फोरमायथिदों। दासान्दि पुलिस आरो रैखाथि हान्जाया जाथायसालियाव नुजाथिहैनानै नायबिजिरनायखौबो जागायो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिएड फरायसालिमायाव दिनै 9 नबेम्बर सनिबारखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फ्रेशमेन स'सियेल एबा गोदानै फैनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव बिएड फरायसालिमानि फरायसा गौथुमा बानजायनायाव गोदान फरायसाफोरखौ बरायनाय फोरबोखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुङो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार बिएल आहूजाया। बे फ्रेशमेन स'सियेल हाबाफारियाव बाहागो लानानै प्रफेसार आहूजाया फरायसाफोरनि सिगाङाव गावनि गोबां बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ होलाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव माखासे बिजाब बेखेवनायजों लोगोसेनो बान्था राननाय हाबाफारिबो खुंफुंजादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फैगौ 15 आरो 16 नबेम्बर 2024 खालाराव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव दुलाराय बर' फरायसा आफाद
बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि जथाइ बानजायनायाव आरो बिटिआरनि मददजों खुंफुंनो लानाय बड'लेण्ड महोत्सवआव बर' हारिनि धोनि हारिमुआरि दोरोंखौ दिन्थिफुंनानै मोनसे जाफुंसार आरो गोसोखांजाथाव महोत्सव खालामनायनि थांखिजों जनता भवन दिसपुर सिएम ब्लकआव आसामनि चिफ सेक्रेटारिजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि अफिसारफोर आरो सा सानजा ओनसोल जौगाखां बिफाननि नेहाथारिजों सावरायदों। बे सावरायनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारियाबो बाहागो लाफादोंमोन। बाक्सा जिल्लानि मसलपुराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बरायनानै माहारियारि आफादफोरा रेलि खालामदों। बोहैथि दाननि 15 आरो 16 नभेम्बराव हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ आफाद एबसु, दुलाराय बर' हारिमु आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो बिटिआर सोरखारनि खौसे बानजायनायाव बड'लेण्ड महोत्सवआ खुंफुंजागोन आरो बे हाबाफारियावनो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बेखौनो लानानै दिनै गुबुन गुबुन जिल्लाफोराव गाहाय मन्थ्रिखौ बरायनानै रेलि लानाय बायदिनो बाक्सानि सदर मसलपुरावबो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद एबसु आरो दुलाराय बर' हारिमु आफादा खौसे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बरायनानै रेलि लानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।